Sar bo jaga thang tini je gari malkhung rok bokho jane ni nangka sar. Belake khadumani bisintei ini ang toksamani bai domangka. Laidi sentini sotra pekojola jormo jormo bisingano khobjak pekojola bisi. Hai keba jeng o jaga je Santi Bazar hai bazaro jeng dur camping khaiyani bagai jeng sini borokno naisiri tonglai mani hai keba jeng biang road tui thangke jeng sanai ba biang tike jeng kuila chengnai hinai jai sai tongmani aba hai koksalani tonglai mani somoyo Dibra mothani gunda bahini rok khaiye hotate gongni lathago Dibra mothani flag buljak aba hai klainai borok 20-25 jona gongni ula pathari phainai जों जे सुस्थ भाबे जों जे गणतन्त्र माध्यमे तै खलायनाय जे भुटार अधिकार प्रयोग खायनाय थांमानि जागाव बा जों केम्पिं खायनाय थांमा जागाव अ जागाव बरक हठाते फायनाय 20-25 जना हाय बरक फायनाय हठाते सिनि बरकनि उपर आक्रमण गाड़ी आनि निजिनि गाड़ी बरक सबायका आं आनि निजिनि गाड़ीनि सबायमानि रक्षा मालि आंगै आं पुलिस गाड़ी पर्यन्त काखा पुलिस गाड़ी नरब पर्यन्त बर एटेक खलायनाय पुलिस गाड़ी ग्लास नरब नुमान खारे बेबां सबाय खेरबायका आबाहाय खलायनाय आं ताय किसानो बागैनाय प्राण रक्षा बासि फायका ग अमाहाय खलायनाय आं अबनो सानाय जे थानचा हमानि जे बुबाग्रानि बुं खां फुनुबाय जे सामानि आबो नरक जनतारक नरक प्रमाण खायनायदि जों सुस्थ भाबे जों दूर केम्पिं खायना थांमानि जागाव बरक अजथा फायनाय बरे कक बांलायमा गरै सालायमानि गरै सिगां कक सालायमानि बिथिंथि जों बुजिलाय मांखामु आबा हेके खलायनाय बरक सिनि बरकनि उपर आक्रमण खालामबा खाय आनि लगे जे फायनाय रक चला बुरै ताय गाड़ी खलायनाय बरक पुलिस पर्यन्त आनि जे गाड़ी खाय फेमनि बख्रग गुलारिबाय कगैनाय दाव बख्रग फाटिजाक आनि लगिनि बररक गोबां मायाको दुखु मानजाक बुरैबो सारंनाय याखौ पुगजाक केबो ताबो स्पट सिनि बरक कसाजाक आबा हाय खलायनो जों ताबो अ जागाव जों सिनि पार्टी अफिस हाय केबो कलकलियानि जे सिनि बीजेपी नि मन्डलनि अफिस हाय बाथागैनाय जों अ जागा कक साबलाय दंखा जों अबनि पदक्षेप ताम खायमान साबनि नेतृत्व ओं अम साबनि दागि मुंबाय अब ओंगै दं जों आबनि सेरै जों अ ताकारजला पिएस नि जे खबजांमानि जे बरंनो थाङै जों बरंनो एरेस्ट खायनायनि बागै हायाके एफआईआर खायनायनि बागै जों थांलायनाय ताय किसानि बिथिङाव खमबोसो बखौ जाखा आनि हिसाबाव आनि लगिनि गाड़ी सम्भवत कयटा 5टा 6टा गाड़ी बरक ग्लास सबाय खिरबायका ताय दुइटा गाड़ी बरक ग्लास सबायका के बाइक 3टा मतन बरक इनजुर खाय बखक खिबायका आरो बिसि प्राय 8टा हाय मतन जों ठीक बागै जों भेरिफाइ खायमियाखौ ताय सिनि आरो गुड अफिस हायका पार्टी अफिस नब शान्तिगन्ज बाजारनि जेटा सिनि बीजेपी नि पार्टी अफिस बर सबायकानि जों खबर मानो जों अबनो तरंदा खायनायनि बागै ताबुनो थांनाय थांमानि यागल जों ताकारजला पिएस थाङै जों एफआईआर खायनाय हामबाय